बर'फोरखौ बुथारग्रा बिसोर साला गोसोम जाथि मानसिबो गोसोम गोसोआबो गोसोमजोब सावजोब्बाय नै जों नैबे दा राजा लामायाव टायार सावनानै जों दा प्रटेस्ट खालामगासिनो दङ। नुनायाथ' थिग आं बे 7:30 8 टाइमाव आङो आंनि दुब्लियावनो बाजौगासिनो दंमोन। ओमफ्राय बे समाव बिराद खोलाहा हुलुस्थुर जाबाय आरोखि आंनि खोलानिफ्रायनो न'खरसेल' बर' दंखायो सावथालफोरजोब ओमफ्राय एसे गिलुं गिलुं थाखायो जोंबो सानसे बेबायदि जागोन नामा होननानै सावथालफ्रा बर'खौ बा सावथाल बर' गन्डगल जागोन नामा होननानै सन्देह दंखायो आरोखि ओमफ्राय बे समावनो हुलुस्थुर जाना होबाय गन्डगला बारानिफ्राय बारा जाबाय ओरैनिफ्रायबो गन्डगल होसोखावजोब्बाय गैलालै गैला दावराव जाबाय होननानै बिसि फिसाफ्रा एसे खारबाय आरोखि खारबा मोसौ सिखावसो होननाय खोनाफिनबाय 10 मिनिट 15 मिनिट उनाव ओमफ्राय जों एसे खोला नामायबोनानै नायफैबा फुरा गारिखौ सावनाय नुहुरबाय आरोखि ओमफ्राय 12:30 टाइमाव बिसोरो बावहाय नैबे हाग्रायावनो फुरा बोरला जं बायदिसिना सिखा लानानै रायजोफ्रा 20-30 जनसो दंखायोमोन आरोखि औ सावथालफ्रा औ 12ता 1तायावनो फुरा सिसा होगासिनो दं माबा माबि होगासिनो दं बिसोरो ओमफ्राय आंबो एसे गिनाय मोनदों बेटारि गारि सालायबोगासिनो दंमोन आङो ओमफ्राय आरो आंनि फिसाज्लाया दसे उनाव सालायबोबाय ओरै गावहां माहां खालामो ओमफ्राय गावथाया आरोखि दस्राथिं ओरै फाथिफिननानै माबायो बेबायदि जादों आरोखि फिसाज्लायाबो खिन्थाहैबाय आंनो थांजालालै बे लामाजों बोरला गावहां माहां खालामो होनना बुंहैबाय आंखौ ओमफ्राय थिग 8तायाव काहिनि जानाय नालाय ओमफ्राय सिरि जाबाय अरा ब्लाव ब्लाव जोंबाय जोंनिफ्रायबो सोरबा मानसिफ्रा नायनो फैबाय लामानि कन्ट्रेक्टारसोनो माबासोनो होननाय खोनाहैबाय आरोखि हाब घटनायाथ' बिदिबा जुदा जाबाय एसे गिनाय मोनबाय जोङो बिदिबाथ' मा जाबावगोन होनना बुंबाय आरोखि बिदिबाथ' बे लामाफ्रा थाबायनायाव जोङो गन्डगल जासिगोन खैफोद गोनां जासिगोन बेथ' नैबेयो गुरि नंगर होनो ओमफ्राय नैबेयो दक्षिण कारिगाव होनो नामा नैबे बे लामाया बबेसिम बे लामाया आवदां नेसनेल टु आवदां मालसिं रड होनना बुङो आरोखि बेखौ एकदम आं बे सेराव रायजो जायो बेजोंनो थाबायो आङो हर सान बेजोंनो थाबायो आं बेनो आरोखि बर'फोरखौ बुथारग्रा बिसोर साला गोसोम जाथि मानसिबो गोसोम गोसोआबो गोसोमजोब सावजोब्बाय नै बर'फोरखौ बुथारग्रा बिसोर साला गोसोम जाथि मानसिबो गोसोम गोसोआबो गोसोमजोब सावजोब्बाय नै
जों बे दा राजा लामायाव टायार संनानै जों दा प्रटेस्ट खालामगासिनो दङ जोंहानिखि जायनिखि मैया थांनाय मोनायाव जोंनि बर' लाइमोनखौ नाङा फाङायै माने ओरैनो जिउ खहा खालामदोंमोन गुबुन हारिया बेनि थाखाय जोङो जास्टिस नांगौ न्याय नांगौ बेयाव जोंहा दा गोबां माने बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो नुजाथिफैदों प्रटेस्टनि थाखाय नायनो हागोन Justice! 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 Morris! Morris! Go back! Go back! Murdabad! Murdabad! आइजोफोरबो दङ गेजेरावबो गेजेराव Garis semua. Mansudang na. Mana सालायबोनांगौ बाहाय प्रटेस्ट खालामनायावलाय मानो सालायबोनांगौ